ना गोरानखौ आं दा फोरानदोंसो रायजोफोर ना गोराना रानथ'वाखै आंना जेब्ला रानगोन अब्लासो मोनामब्लाहैनानै मानसिफोरनाव मोनामब्लाहैनानै होमबाना बेरेफ्राव मोनामलाबायनानै बाफैनानै बिदै होफैगोन होमबाना बिदै दैफैगोन आरो होमबासो जागोन आंना माने हेलौ लोगोफोर नै दिनैसो गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोन भिडिअ होनो मोनथाराखैमोन ओमफ्राय दिनै 16 नभेम्बरखाय एसे गोसोआ गुदुं जानानै बर' राव गेवलांथों होलायनो हानाय बायदि गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ सापर्ट होलायदोलाय मोजां मोनोबा आरो लाइक शेयार खालामना होदोलाय ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर गोदानाव फैदोंब्ला भिडिअखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो आरो माथो ओमफ्राय नटिफिकेसनखौ अलाव होना लादो नङा होमबा ओमफ्राय भिडिअखौ आङो माने गोबावजों होनाय जायो नालाय ओमफ्राय दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ सापर्ट होलायबाय थादो ओमफ्राय आं दा भिडिअखौ जागायजेनलांसै आरो सालाया मायाबा नांस्लायलाङा खोमालै आंना सालाया एसे गुसुं नामा माथो माने अबेबा स्पेलिंआ जालायलाङा आंना माने एकदमबारे बोरलायलाङो ओमफ्राय मै होनाया बोरैबा मै गुवार बायदि माने हाथर फिसा फिसायाव नांलाङा बायदिसो जालायो एसे गिदिर गिदिराव नांलाङा बायदि जालाङो माने ओरै साजों मावलांनाय बायदि जायो रायलायनाया एसे स्पिड जायो ना सालायखौ बोरैबा ओरै माबाजों ब्लेकजों हास'ना ला नायनांसिगोनलै ओमफ्राय होमबासो एसे गोलाव जासिगोन ना गोलाव जायोबासो एसे रायलायनाया मोजां जासिगोन आंना लासै रायलायनो नागिरबाबो माने स्पिड रायलायफ्लांबाय थायो आंना माने सालाया गुसुं खोमालै ना रायजोफोर ना एसे ओरै हाना लानांगौ बेखौ गोलाव खालामनांगौ नैबे सालायाव नैबे माबा थायोना ओरै एसे ओरै माबा थाग्रा बे एसे ओरै नांना दं खोमा ओरै हास'ना लानांगौ बेखौ ना मा होनो ओमफ्राय माथो बुंबावनो जोंनालाय भिडिअआ बिदिनोसै लकेल मानसि नालाय आरो लकेलनि भिडिअफोरखौ बारा नायनो नागिरा सिख्लाफोरनि भिडिअफोरखौ बांसिन नायो बिसिनि भिडिअ खालामनाय खानाय रुमबां रुमबां एकदमबारे एकदम जारौ गानलायनाय नालाय ओमफ्राय जोंनि भिडिअआ जाहैबाय एसे फेमासखा मानसि नङाबा जायालै भिडिअ होनोबो जों जाहैबाय आनफेमास माने नाराबारि सिङाव थाग्रा एकदमबारे माबा दैखर सिङाव थाग्रा माबा माइबारि सिङाव थाग्रा मानसि जाहैबाय जोंनि भिडिअखौ बोरै मोनजोबनो बोरै नायनो ना मा होनो लोगोफोर जा साफा सानै नुयो बेल' नायो ओमफ्राय गोदानाथ' साबसक्राइब खालामखाया होद गुलिमार माबायदि मेब्लाब्ला मानसि बेलाय मेब्रब्र सानो खोमा ना दारि आवलाला मोब्लाब्ला हेन्डसमबो नङा सानोदां बेलेगा नङा होमबा साननो हागौ बेबायदि बारा हेन्डसम नङै बारा फेमास नङै मानसिनिखौ साबसक्राइब खालामादोलै भिडिअफोरखौ आरो रायलायनायाबो आंना माने सालाया गुसुं बायदि ब्लां ब्लां मै साजों मै होलांनाय बायदि होलांलाबायलाङो आंना रायलायनायफ्रा बेबायदिखौ बारा मोजां मोना लोगोफ्रा मा मिथिबाय अननानै माने एसे गावजों गाव नायलायलायदो साबसक्राइब खालामलायना होलायदो आरो माथोखाय एसे माने आंबो भिडिअ बानायबाय थानायाव माने मोजां जागोन होनबाना भिडिअखौनो होनो गोसो जाया बेनि थाखायनो ओमफ्राय माने गोजान जायगायावबो आङो बेलेग लकेसन गोदान लानोबो हायासै नालाय दखान दङना दखानावनो थाबाय थानांगौ मुफुर जोला बायदि एकदमबारे मुफुर जोला साइज जाना थाबोनांगौ बेयावनो रलै आंना ना गोरान फोराननाया रानथ'वाखै जेब्ला ना गोरानफोरा राननानै मोदोमलाजोबो ना होमबासो ना गोरानाव बिदै दैफैगोन ना एम्फौ एनलाफ्रा मोदोम बेरे बायदिसिनाफ्रा होमबासो ना गोराना आंनाबो बिदै दैनाय बायदि जाहैगोन ना गोरानखौ आं दा फोरानदोंसो रायजोफोर ना गोराना रानथ'वाखै आंना जेब्ला रानगोन अब्लासो मोनामब्लाहैनानै मानसिफोरनाव मोनामब्लाहैनानै होमबाना बेरेफ्राव मोनामलाबायनानै बाफैनानै बिदै होफैगोन होमबाना बिदै दैफैगोन आरो होमबासो जागोन आंना माने आंनि ना गोराना रानगोन ना नायदो होमबाना बिदैया ओरैबायदि दैफैगोन बिदै दैफैबाथाय नायदो होमबाना ना गोराना बिदै दैनायखौ मिथिगोन होमबासो ना रायजोफोर दा र' एसे नायथ'दों माने आंनि चेनेला देरथ'वाखैबो ना जेब्ला देरगोन जागोन लोंगोन माने चेनेलानो देरलांगोन बिदिया दैगोन अब्लासो जागोन आंनाबो होमबासो आंनाबो एसे चेनेला गिदिर जागोन नालाय बिदिनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ बेयावनो आं फोजोबथ'नाय जाहैबाय उननि भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बिदिनो गेजेर गेजेर भिडिअ होबाय थागोन आं सानफ्रामबो होनो हायाबाबो ना मा होनो थेंक इउ सो माच लोगोफोर बाय बाय